जोबोद दुखु नांथावना आरो लाजिनायबो मोनो। दुलाराय बर' फरायसाफ्रा गोदान बाथ्रा नङा। जोङो 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो जोंनि बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरि आरो जायफोर समाजखौ बेङो बिथांमोनखौ लानानै जोङो सांग्रांथि हाबाफारि लादों, गामियारि सांग्रांथि हाबाफारि लादों, सोलोंथाइनि हाबाफारि लादों। जों मोनसे फोथायो जुलि जानाया बे उन्दै गथ'फोरनि गेलेनाय खेला बायदि नङा आरोखि। बेयो जुलि जानाया जाहैबाय मोनसे थैस' थांस' मोननै गोरबोनि गेजेराव गोरोबलायनाय मोनसे बियो मोजां मोनसे बेन्दों। आं सानो जों नुदों आथिखालाव सानै गथ' गोनां, साथाम गथ' गोनाङानो गोबां जों गावनि न'खर संसारखौ गारनानै गावनि न'खर संसारखौ माने गाज्रि खालामनानै गुबुनजों खारफालांनायखौ जों नुदों। आरो बे बेलायाव बांसिन जोंहा दिल्लीयाव मोनसे इउनिट एबसु दङ, चन्डीगढ़आव इउनिट एबसु दङ। बै फरायनो थांनाय फरायसाफ्रासो मासाव खनब्रै खनबा बिथांमोना आसामाव फैनांगौ जाहोना बेनो जोंनि आइजोफ्रा सोरदोबा मिस कल जायो, सोरबा संसार गोनांफ्रानो गुबुनजों मिस कल जानानै अबा हारियाना, अबा मुम्बाइ, अबा नों दिल्ली बेफोरबायदि खारलाबायो आरो बिथांमोनखौ हमनानै जोंनि फरायसाफ्रा न'आव लाबोफिननो गोनां जायो। बे जोंनि थाखाय अत्यन्त दुखु गोनां बाथ्रा। आं दिनै खावलायगोन बेफोरबायदि थासारिया बन्द जानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि गामि समाजनि जायफोर दैदेनगिरि दङ आरो बर' हारिनि जायफोर समाजनि दैदेनगिरि दङ बे बेलायाव गोख्रों नोजोर होनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो नोजोर होदों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाल' जों हारसिङै खामानि मावबा जानाय नङा। जों बयबो बे बेलायाव सांग्रांथि जानानै खामानि मावनांगोन आरो जायफोरा संसार जानानै दङ बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो।